खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंनि आसामाव एसे उनावनो जोंहा जब कार्ड आरो रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जब कार्ड आरो रेशन कार्डनि थाखाय माब्रै एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरखाबाय मानो होनोबा जोंहा एप्लाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' डकुमेन्टस बायदिसिनाखौ बुथुमना होनांगौ जागोन नोंथांमोना फर्मखौ लायनो गोनां जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा फर्मखौ बहानिफ्राय मोननो हागोन बोरै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनो नांगौ सोरबादिया नोंथांमोना जब कार्ड रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरखाबाय जाहाथे नोंथांमोना एसे उनाव जेब्लानो जोंहा नैबे गोदान एप्लाइ जागोन बारा गोबावथ' गैखाला जोंहा जाखासिगोन दायो जोंहा आसामाव सरकारखौथ' बानायथ'वाखै नालाय मेनि 11 थारिखनि उनावसो सरकारखौ खालामगोन होननानै जोङो मिथिना मोननो हाबाय दा बेनिखायनो जेखियानो जाया मानो सरकारा जानायनि उनावनो नैबे जब कार्ड आरो रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना इलिजिबोलबा आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखाबाय जानांगौ नोंथांमोननियाव रेशन कार्ड गैयाबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाया दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो लुबैदों नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ 3000 करि नोंथांमोना मास मोनसेयाव फैसा मोननो हासिगोन अरुणोदय स्किमनि जै दा बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो रेशन कार्डखौ बानायना लाग्रोनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन एबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना रेशन कार्डखौ बानायथारनांगोन दा बेनिफ्राय नैबे जब कार्डखौबो नोंथांमोना बानायथारनांगोन नोंथांमोना सरकार न'खौ मोननो थाखाय मानो होनोबा जायफोर नोंथांमोना दाख्लैबाव सरकार न'नि थाखाय एप्लाइ खालामबाय निस्सय नोंथांमोना गोबानो जब कार्ड गैयालासिनो नोंथांमोना सरकार न'नि थाखाय एप्लाइ खालामना निस्सय हरदों जानो हागौ नाथायबा नोंथांमोना न'खौ मोननाय नङा जुदि नोंथांमोना जब कार्डखौ बानायना लायाबा दा बेनिखायनो नोंनि नामा बेनिफिसियार लिस्टआव फैनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम आरोबाव जोंहा जिअ टेगिं बायदिसिना जोंहा खालामबावगोन नालाय दा बेवहाय नोंथांनिसिम जब कार्डखौ बिगोन दा बेनिखायनो जब कार्डखौ नोङो देखायना होनो हायाबा जब कार्डनि नाम्बारखौ नोङो दिन्थिना होनो हायाबा नोङो सरकार न'खौ मोननो हानाय नङा नोंथांमोना मिथिखाबाय 15 लाख मानसिफ्रा सरकार न'खौ मोननो थांगासिनो दङ जोंनि नैबे आसामाव एसे उनावनो गासै 30 लाख मानसिफ्रा एप्लाइ खालामदों दा अब्ला 50% मानसिफ्रानो सरकार न'खौ आरोबाव मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे सरकार न'खौ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना जब कार्डखौ बयबो एप्लाइ खालामना लानो नांगोन दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जब कार्डखौ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो सोरबादिया नोंथांमोना जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे जब कार्डनि एप्लाइनि बागैनो खोन्थाहरनोसै जेनेबा नोंथांमोना सोरबादि एप्लाइ खालामनो हायो आं बेखौनो गिबियावनो खोन्थाहरनोसै बिनि उनाव मा डकुमेन्टस नांगौ बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन दा नोंथांमोना जब कार्डनि जोहै मात्र नोंथांमोना सरकार न'खौल' मोननो हाया नोंथांमोना फैसाबो मोननो हायो दाथ' जोंहा जि रामजि स्किम लाबाय सिगाङाव MGNरेगा होननानै जों बेखौ मिथिना मोननाय जायोमोन जाय स्किमनि जोहै नोंथांमोना जब कार्डखौ मोननो हायोमोन दा बेखौ जोंहा जि रामजि स्किम खालामनाय जाबाय जायनि थाखाय नोंथांमोना 200 ना बेसेबांबा देशनि थाखाय नोंथांमोना खामानिखौ मोननो हागोन 200 नङामोनदां 150 ना मा आरो 125 ना आं गोसोआव गैजोबला 125 देश मोनदां जायनि थाखाय नोंथांमोना मेन देशखौ सानसेयाव 350 ना 400 बेबायदि नोंथांमोना फैसा मोननो हागोन जायखिजाया बोसोरसेयाव नोंथांमोना बेबायदिनो 30,000 बेबायदि फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोना जब कार्ड गोनांफ्रा गेरेन्टि नोंथांमोना एमप्लयमेन्टखौ मोननो हागोन आरो दा बे जाहैबाय दानिया फैदो नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हागोन एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरनोसै बैसोआ बेसेबां जानाय जानांगोन खमथारबो 18 बोसोरा जाथारनाय जानांगोन बेहाय आरो जेन्डारनि जेबो खोथा गैया हौवासा हिन्जावसानि बेहाय जेबो खोथा गैया जब कार्डखौ एप्लाइ खालामनायाव दा बिनिफ्राय मोनसे बाथ्रा बेनो जाहैबाय आरो 18 बोसोरा जाथारनांगोन एप्लाइ खालामनो थाखाय नाथायबा मोनसे खोथा न'खराव सासेल' मानसिया जब कार्डखौ मोननो हागोन गांनै गांथाम नोंथांमोना जब कार्ड बानायनो सानोबा नोंथांमोना बेबायदिबा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन उनाव जानो हागौ रेजेक्ट खालामजानो हागौ दा बेनिखायनो न'खरसेयाव नोंथांमोना जब कार्डखौ मोनसेल' बानायबानो जाबाय दा बैसोआ बेसेबां जानांगोन 18 बोसोर जाथारनांगोन गोजौनि बेसेबां जायो बेहाय जेबो खोथा गैया जायखिजाया 18 बोसोरा जाथारनाय जानांगोन दा बेनिफ्राय नोंथाङा गामि ओनसोलाव थानाय जानांगोन रुरेल एरिया होन्दों नालाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गामि एरियायाव थायो दा नोंथांमोना गासिबो नैबे जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा एप्लिकेसन प्रसेसा नोंथांमोना अनलाइनबो एप्लाइ खालामनो हायो अफलाइनबो एप्लाइ खालामनो हायो अफलाइनबा बोरै एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना BTC अफिसाव नोंथांमोना थांनानै नैबे जब कार्डनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोंहा दायो जाथ'वाखै दे अफलाइन एप्लाइआ आं बेखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो खोन्थाहरनाय जाखादों आं दहायबो एसे सिगाङाव बुंहरखाबाय जे
नैबे सरकार जाखांनायनि उनावसो जोंहा एप्लाइनि प्रसेसा स्टार्ट जागोन होननानै दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो नेनानै दङ नोंथांमोना डकुमेन्टसखौल' रेडि खालामबानो जाबाय मा डकुमेन्टस नांगौ आं बेखौ खोन्थाहरगासिनो दङ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना BTC अफिसाव थांनानै नैबे जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनबोथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो होननानै बेहाय जोंहा बुंदों दा नोंथांमोना उमां एपआव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुङो नोंथांमोना अफलाइनखौनो एप्लाइ खालामनानै BTCनि थ्रुयै जायनि एप्लाइ जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दं जेब्लानो एप्लाइ जागोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै खोन्थाहरगोन नोंथांमोना जेबो टेनसन लाना चेनेलखौल' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्लानोथ' नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन आरो एप्लाइ खालामनायनि डेटखौ दा मा डकुमेन्टस नांगौ बेखौ नोंथांमोना मिथिना लाखादो नोङो पासपर्ट साइज फट'ग्राफ होनो नांगोन गावनिखौ जाय नोंथाङा जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों दा बिनिफ्राय न'खरनि साफ्रोमबोनि डिटेल्सखौ नोंथांमोना होजोबनांगोन जेनेबा न'खरनि सोद्रोमाफोरनि नामजों लोगोसे बिथांमोननि बैसोआ बेसेबां जाखो जेन्डारा मा हौवासा हिन्जावसा बेखौ गासैखौबो नोंथांमोना एप्लिकेसनाव होजोबनो नांगोन दा बिनिफ्राय गावनि नेम नोंथांनि BTCआ मा ब्लगआ मा बेखौ नोंथांमोना होजोबनो नांगोन दा बिनिफ्राय नोंथाङा आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै रेशन कार्ड भटार आइडि कार्ड आधार कार्ड पान कार्ड जायखिजाया मोनसे नोंथांमोना डकुमेन्टसखौ होनो नांगोन गावनि आइडेन्टिटिनि प्रुफ हिसाबै दा बिनिफ्राय नोंथांमोना SC ST जोंथ' SC ST नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना बेहाय एप्लिकेसनाव सोंगोन आरो नोङो SC ST बेनिफिसियारि नामा होननानै दा बेबायदि एप्लिकेसनाव नोंथांमोना येस होबानो जाबाय जों ST केटेगरियाव गोलैयो नालाय बेनिखायनो दा बिनिफ्राय नोंथांमोना सिगनेचार थाम इमप्रेसन होनो नांगोन बेनि फर्मखौ नोंथांमोना एसे उनाव मोननो हागोन आं बे फर्मनि बागैबो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना मिथिना मोनखाबाय दायो मा नोंथांमोननो डकुमेन्टसखौ नांगौ जब कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बहा थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन आं बेखौबो खोन्थाहरबाय नाथायबा नोंथांमोना दायो बेखौल' माने नेनानै दंथारसै जानो हागौ जब कार्डखौ नोंथांमोना माब्ला एप्लाइ खालामनो मोनगोन होननानै दा बे एप्लाइखौथ' आं नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दङ इलेक्सननि जोंहा इलेक्सननि रिजाल्टआबो होखांबाय नाथायबा सरकारा जोंहा दासिमबो जायाखै दा बेनिखायनो इलेक्सना जोबबाबो जेनेबा सरकारा जायागौ माने जेबो सरकारनि खामानिया जाया नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानांगौ दा बेनिखायनो सरकारखौ नोंथांमोना गिबियावनो बानायहोग्रोदो बिनि उनावसो नोंथांमोननि नैबे जब कार्डनि एप्लाइ खालामनाया जोंहा जानो थांगासिनो दं जेब्लानो एप्लाइ जागोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै रेशन कार्डनि थाखाय नोंथांमोना सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो बहा थांनानै आं दानिया बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै दा जोंहा बेहाय मोनथाम रोखोमनि थायो रेशन कार्डआ एबभ पभार्टि लाइन जायखौ जों APL होननानै बुंनाय जायो दा बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय बिल' पभार्टि लाइन जायखौ BPL होननानै बुंनाय जायो बांसिन BPL कार्डखौनो मोननो हानाय जायो गोबाङानो BPL कार्डखौ नोंथांमोननियाव BPL कार्ड गोजादां नोंथांमोनाबो जायफोर नोंथांमोननियाव दायो रेशन कार्डआ दङ निस्सय नोंथांमोननिया बांसिनानो नैबे BPL कार्डआ जानो हागौ दा बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे अन्त्योदया अन्न योजना बे मोनसे जाहैबाय जाय बे एसे बेलेग दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम उनफोराव खोन्थाहरगोन दा जिखियानो जाया मानो बांसिन मानसिफ्रा APL आरो BPL कार्डखौनो मोननो हानाय जायो आरो दा बिनिफ्राय सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा 4 लाखनि खम जानाय जानांगोन एबा 4 लाखसिम थानाया एप्लाइ खालामनो हागोन न'खरनि फेमिलिनि इनकामा जुदि 4 लाखनि बाराबा न'खरनि फेमिलिनि इनकामा अब्ला नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय साख्रि आवलाफ्राथ' एप्लाइ खालामनो हाया नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ साख्रि बाख्रि गोनां न'खरा नैबे रेशन कार्डखौ मुलाम्फा मोननो हाया दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाखाबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना हाबानि उनाव जेनेबा बेलेग हाबा जाबाय बिनि उनाव जुदा बेबादि जायना बेबादिबा नोंथांमोना दानख'नानै गोदान रेशन कार्ड बानायना लानो हायो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम सिगांफ्राव खोन्थाहरखांबाय खोमा दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर जुदा जाबायबा एबा आलादा जाबायबा न'खरा गावबायबा अब्ला नोंथांमोना आलादा रेशन कार्डखौ बानायना लानो हायो आं बेफोरनि बागै एसे उनाव आरोबाव खोन्थाहरबावगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बहा थांनानै रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ खोन्थाहरग्रोनोसै गिबियावनो दा नोंथांमोना नैबे फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कन्जुमार एफेयार्स डिपार्टमेन्टनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन प्रफर्मा C होननाय मोनसे फर्म मोनगोन आरो बे फर्मखौ आं नोंथांमोननिसिम होनानै दोनगोन दे दाथ' एप्लाइ खालामनाय जाथ'वाखै आं नोंथांमोननिसिम बोरै फर्मखौ फिलआप खालामनांगौ आं बेखौबो खोन्थाहरगोन एसे उनाव भिडिअ लाबोनानै नैबे रेशन कार्डनिखौ दा बे फर्मखौ नोंथांमोना अनलाइननो मोननो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दं एसे उनावनो गाबोन समफोरनो बोरै नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो जेनेबा फर्मखौ बोरै फिलआप खालामनांगौ आं बेखौ एसे मोजाङै खोन्थाहरनो सानदों एसे जोंहा फर्मा एसे गोलाव नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना उसुबिदा मोनगोन सोरबा माखौबा फिलआप खालामनो नोंथांमोना रोंनाय नङाबो जानो हागौ दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम एसे उनावनो माने भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन आरो दा बिनिफ्राय बहा थांनानै एप्लाइ खालामहैनो हायो आं बेखौ खोन्थाहरखाबाय डिस्ट्रिक्ट नङाबा साब डिभिजननि नोंथांमोना नैबे फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कन्जुमार एफेयार्सनि अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय बिनि जोंहा फुल फर्मआ जाहैबाय फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन एन्ड कन्जुमार एफेयार्स
बे अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोना गुगल खालामबाबो बे अफिसखौ नुनो हागोन आरो नोंथांमोना मिथिखागोन गावबा गावनि जायगानि अफिसखौ नोंथांमोना दा बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ नैबे रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय फेमिलिनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना होजोबनांगोन बिथांमोननि नामा मा बैसोआ बेसेबां बे गासैखौबो नोंथांमोना होजोबनांगोन फेमिलिनि डिटेल्सखौ दा बिनिफ्राय जुदि नोंथांमोननि न'खराव गथ'फोर दङबा जाय गथ'नि बैसोआ 10 बोसोरनि गाहायावबा नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेटखौ होनो नांगोन गथ'फोरनिखौ दा बेखौ मिथिना लाबानो जाबाय 10 बोसोरनि गाहायनिखौ बिल' होननानै बुंदों नालाय दा गथ'फोरनि बार्थ सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनांगोन दा बिनिफ्राय भटार लिस्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय भटार लिस्टखौथ' नोंथांमोना डाउनलड खालामबानो मोनो बेखौथ' बयबो नोंथांमोना मिथिखागौ लेन्ड रेभिनिउ रिसिप्ट नोंथांमोना होबानो जाबाय लेन्ड जायफोर खाजोना रसिद होयो खाजोना होयो नोंथांमोना मिथिखागोन हानि खाजोना रसिदखौ नोंथांमोना होनो नांगोन नैबे रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनायाव दा बिनिफ्राय जायफोर बिथांमोना सिगाङाव सारेन्डार खालामखांबायबा रेशन कार्ड बेफोरनि माबाखौ होनांगौ बेहाय डिटेल्सखौ नाथायबा नोंथांमोनाथ' गोदानसो एप्लाइ खालामनो नागिरदों नालाय दा बिनिखायनो बे गोनांथि नङा 5 नाम्बारनिया दा बिनिफ्राय नोंथांमोना सिगाङाव बिनिफ्राय नैबे माबाखौ रेशन कार्डखौ लायाखै होननानै मोनसे नन एभेलेबिलिटि सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना टेनसन लाना जेब्ला नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामगोन अब्ला नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन बे फर्मखौ नोंथांमोना जेब्ला हैगोन अब्ला मोननो हागोन टेनसन लाना बेखौ नोंथांमोना एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना पान कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नङाबा बेंक पासबुक नङाबा बेंक पस्ट अफिसनि पासबुक नङाबा कारेन्टनि बिल टेलिफननि बिल नोंथांमोना जायखिजाया मोनसे नङा मोनसे डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय एड्रेसनि प्रुफ हिसाबै पान कार्ड होबाबो जाबाय नङाबा बेंकनि पासबुक होबाबो जाबाय जायखिजाया नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय आरो एड्रेसनि प्रुफ हिसाबै डुप्लिकेट रेशन कार्डनि थाखाय नोंथांमोना माखासे डिटेल्स होनांगौ दा बेखौथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरला दायो जायफोर गोदान एप्लाइ खालामनो नागिरदों आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरबाय जायफोर नोंथांमोना सेपारेट रेशन कार्ड नांगौ नोंथांमोननि थाखाय डकुमेन्ट्सआ बेलेग नांगौ बेखौ नोंथांमोना गावबागावनो नायनानै लाबानो जाबाय दा जिखियानो जाया मानो आं दायो नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरबाय जे नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनानै रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो एप्लाइखौ बहा नोंथांमोना खालामनो हायो आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो माथ्र माखौ नेनानै थानांगौ एप्लाइ माब्लानिफ्राय जागोन बेखौल'सो नोंथांमोना दायो तदन्थ लाबाय थानांगौ डकुमेन्ट्सआथ' नोंथांमोनाव थाखाजोबगोन जायफोरनि न'खराव 10 बोसोरनि गाहायाव गथ'फोर दङ हिन्जावसायानो जा हौवासायानो जा दा नोंथांमोननियावथ' बे गथ'फोरनि बार्थ सार्टिफिकेटखौ नोंथांमोना निस्सय बानायना होबाय जानांगौ बे बार्थ सार्टिफिकेटखौ नांगौ भटार लिस्टखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो बहानिफ्राय नोंथांमोना मोनो अनलाइननो नोंथांमोना भटार लिस्टखौ मोनजोबनो हायो लेन्ड रेभिनिउ रिसिप्ट माने खाजोना रसिदखौ नोंथांमोननियावथ' थाखागोन जायफोर नोंथांमोननियाव हा दङ खाजोना रसिदखौ नोंथांमोना होखागोनखा न'नि जेनेबा गायग्रा हाजों खोथा गैया नों थानाय हानिबो जायखिजाया नोङो खाजोना रसिदखौ होबानो जाबाय एड्रेस प्रुफफ्राथ' नोंनियाव थाखागोनखा पान कार्डआनो जा ड्राइभिं लाइसेन्सआनो जा जायखिजाया बेंक पासबुकआनो जाया मानो नोंनि बे माबायावथ' थाखागोनखा एड्रेस प्रुफआ मोनसे नङा मोनसे डकुमेन्ट्सआ दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसनखौनो लानानै डकुमेन्ट्सखौ माथ्र नोंथांमोना बेखौल' दाय नेनानै थादो जे माब्ला एप्लाइ जागोन एप्लाइआ जोंहा सरखार जाखांनायनि उनावनो जानो थांगासिनो दङ चिफ मिनिस्टार बिथाङानो होनगासिनो दङ जे गोदान रेशन कार्ड आरो जब कार्डनि जोङो एप्लाइ खालामनायखौ जागायनो थांगासिनो दं होननानै दा बेनिखायनो गोबाङानो नोंथांमोना रेशन कार्डनि थाखायबो एप्लाइ मोननो थांगासिनो दङ जब कार्डनि थाखायबो एप्लाइ खालामनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ बयबो नोंथांमोना माथ्र आपडेटल' थाबाय थाबानो जाबाय चेनेलाव नोंथांमोना एसे उनावनो एप्लाइ खालामनो मोनगासिनो दङ नैबे मे मासनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनाबाबो जुन जुलाइ बे आंनिबाथ' जुन मासाव नोंथांमोना एप्लाइ खालामनाया जागोन बादि नैबे जब कार्ड आरो रेशन कार्डनिया दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि फर्मखौ माबोरै फिलआप खालामना होनो नांगौ आं बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव लाबोगासिनो दङ एसे साननै सानथामसोनि उनाव जायखिजाया आं लाबोगोन आरो एसे फर्मा गोलाव नालाय नोंथांमोना फिलआप खालामनो रोङाबो जानो हागौ सोरबा दा बेनिखायनो बोरै फिलआप खालामनांगौ आं बिनि बागैबो खोन्थाहरनो नागिरखाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै रावबो गोरोन्थि जायालासिनो फिलआप खालामना होयो रावबो नोंथांमोननिया रेजेक्ट जाया दा बेनिखायनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मौसा नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोबो शेयार खालामना होदो बोथोराबो जोबोद गरमथार जादों दा बेनिखायनो भिडिअ बानायनायावबो एसे थाबथा थुबथा बोरैबा जालायलांबाय खोमा बारा माने मोजाङै भिडिअखौ बानायनो हानाय जायासै बांद्राय गरमद्रायबा मायाबा बुंनांगौआ मायाबा बुंफ्लांलायलाङो दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम जिखिनि जाया मानो माखासे बाथ्राफोरखौ खोन्थाहरजोबखाबाय जे मा डकुमेन्ट्स नांगौ सोरबादि एप्लाइ खालामनो हायो जब कार्ड रेशन कार्डनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबखाबाय दा नोंथांमोना निस्सय बुजिना मोनजोबखाबाय जानो हागौ आरो दा बेखिनियानोमोन दा माबाफोर नोंथांमोना बुजिना मोनासैबा माखौबा सोंनांगौ दङबा भिडिअखौ मौसा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों